नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैनानै दं नामा? गावनि देहानि सायाव सानाय सुनायखौ लानानै दुखुआव दं नामा? नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगा दासि। जुदि दं, नोंथाङा गोख्रैनो सुलाद लादो। गोजोनथाव खौरां, एसआइ निउर'थेरापि सेन्टार। बेयाव नोंथाङा गोरलैयैनो सानाय सुनायखौ फाहामनो हागोन। सिं सानाय, आफा दावदै सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय आरो बायदि बायदि रोखोम सानाय दंब्ला गोरलैयैनो फाहामनो हागोन। बे एसआइ निउर'थेरापि सेन्टारा चिरां जिल्ला, बेंतल गला नं 5आव दं। फै बिदिब्ला मोनथिनो थाखाय जानबुं नम्बराव कल खालामनि। जानबुं नम्बर 7620160459 आरो बे नम्बराव कल थाङाखैब्ला 9476977956आव गोख्रैनो सुलाद लादो।